जोंनि 32 नं भेरगाव समस्तियाव जेसेबांखिनि आगुनि बड'लेण्ड सोमावसारारि जोंनि दावहारु बिथांमोन दङ जोंनि सरकार फैनाय लोगो लोगो जों बिथांमोना न'खरा सोलिनो हानाय बिथांमोननि माखासे राहा आं बेखौ खालामना होनो नागिरदों। सोरबा फिसारिब्ला फिसारि खालामनो हागोन आरो सोरबा दाउ फिसिनायनि थाखाय राहा लायोबा दाउ फिसिनो हागोन आरो सोरबा बोरमा फिसिनाय अमा फिसिनाय ना फिसिनाय बा डायरि फार्म गाइखेरनि फार्म बिथांमोना बानायनो हागोन आरो लोगोसे सेरिकालचारनिबो माखासे जोंहा प्रजेक्ट दङ बेखौबो बिथांमोना लानो हागोन। बेखिनि बेबस्थाखौ आङो बिथांमोननो खालामनो नागिरदों। जोबोद गोजोननाय मोनबाय आङो जोंनि भेरगाव समस्तियाव 430 आगुआवहाय सोमावसारारि जोंनि दावहारु बिथांमोनखौ आं लोगो मोनदों आरो बिथांमोना जोबोद दुखुआव दङ। नाथाय नैबे 2020 मायथाइयाव जोंनि बिटिआरआव प्रमद बर' बिथांनि सरकार फैनायनि उनाव बिथांमोना एसे गावनि खोथा गावनि बाथ्राखौ सावरायनो थाखाय खाबु मोनदों आरो मानसिफोरजों सिनायलायनायनि खाबुखौ मोनदों। लोगोसे आवगायनि गावसोरनि लोगोखौ एसे ज' जाजाय थानानै गावनि गोसोनि खोथाखौ फोरमायनो थाखाय बिथांमोना खाबु मोनदों आरो दिनै जों सावरायदों जे जोंनियाव दाबो हारि हिसाबै हारिखौ दाफुंनांगौब्ला माहारि हिसाबै थांना थानांगौब्ला दिनैनि गोदान जोलै आरो बिथांमोन जों बयबो खौसे जानानै जातीयताबादखौ जों फोथांनानै लाखिनांगोन आरो जातीयताबादखौ फोजोबोब्ला बर' माहारिया बुहुमाव थांना थानाया गोब्राब जागोन। दा बेखायनो बेबायदि बाथ्राखौ जों दिनै गोलावै सावरायनाय जादों। आं बिथांमोनखौ साबायखर जासिदों आरो आंनि सिबिनाय आरो खुलुमनायखौ बिथांमोननो जासिदों। अदेबानि आङो थांनाय 12 आगस्ट'आव जोंनि भेरगाव समस्तियाव थानाय सा 112 मुंख्लं न'खरनि सोद्रोमानो 12 जननो बेटारि रिक्सा आरो माखासेनो जोङो हम सलार आं राननानै होबाय आरो दिनै आं खोथा होदों जोंनि 32 नं भेरगाव समस्तियाव जेसेबांखिनि आगुनि बड'लेण्ड सोमावसारारि जोंनि दावहारु बिथांमोन दङ जोंनि सरकार फैनाय लोगो लोगो जों बिथांमोना न'खरा सोलिनो हानाय बिथांमोननि माखासे राहा आं बेखौ खालामना होनो नागिरदों। सोरबा फिसारिब्ला फिसारि खालामनो हागोन आरो सोरबा दाउ फिसिनायनि थाखाय राहा लायोबा दाउ फिसिनो हागोन आरो सोरबा बोरमा फिसिनाय अमा फिसिनाय ना फिसिनाय बा डायरि फार्म गाइखेरनि फार्म बिथांमोना बानायनो हागोन आरो लोगोसे सेरिकालचारनिबो माखासे जोंहा प्रजेक्ट दङ बेखौबो बिथांमोना लानो हागोन। बेखिनि बेबस्थाखौ आङो बिथांमोननो खालामनो नागिरदों। आरोबाव ब्लेक पेपारनि खेथि खालामनो हागोन बिथांमोना गलमरिचनि जिहेथु जोङो मोनसे कम्पानिजों टाइप जाबाय गलमरिचनि फुलि जातिसालुकनि फुलिबो जों बिथांमोननो होनायनि थाखाय साननाय जादों। जायखिजाया बिथांमोनखौ नागारनानै जोंनि हारिया जिहेथु हारि दाफुंनाया आद्रा दा बेखायनो बिथांमोनखौ जोङो सनमान होनांगोन आरो बिथांमोनानो गुबै जाय समाव हारिया खैफोदाव गोग्लैना दङमोन बे समाव बिथांमोना गाव गावनि मावनो गोनां गाव गावनि मावना लानो गोनांखौबो दोनथ'नानै न'खर संसारखौ दोनथ'नानैबाबो बिथांमोना सोमावसारनायाव बाहागो लादों। दा बेखौ जों सनमान होनांगोन आरो बे सनमानखौ होनो थाखाय अरायसम थियारि।